बे थासारिया गोदान नङा गोदोबो माखासे समाव एबसुखौ सोंखारनाय एबसुनि हाबा मावनाय एक्टिविटीखौ नेगेटिव कमेन्ट होनाय बा एबसुखौ मेलाइन खालामनो थाखाय बायदिसिना ससियेल मिडियायाव माने नोङो कमेन्ट बा ओपिनियन होनाय बे गोदोबो दङमोन आरो दिनैबो दा जों सानो जे जायफोर गोथार गोसोजों हारिखौ मोजां मोनो हारिनि थाखाय बयबो सानो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आनकम्प्रमाइजिं भाबै बर' माहारिनि मोनफ्रोमबो इस्यु एजेन्डा इसिं आरो बायजोनि गासै रैखाथिनि बिथिङाव जों हाबा मावबोदों मोनफ्रोमबो लेयाराव दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्टेन्ड लानानै जोङो हारि आरो माहारिबाद माहारिनि स्वार्थनि थाखाय जों खोथा बुंबोदों दा बेबायदि समाव जायफोर माने समाज बेरेखा मावो जायफोर समाजनिफ्राय दोरोदो जों जेला मेइन स्ट्रीमनि खोथा बुङो जों जेला ट्रेकआव थानानै खामानि मावनांगौनि खोथा बुङो बै एन्टि माखासे जायफोर एलिमेन्ट्सफोर दङ बिसोरजों जों कनफ्लिक्टआव फैयो आरो माहारि फोसाबनायनि खामानियाव माखासे चेलेन्जिं मोगा मोगि थासारि थायो बेयाव जोङो सौग्रावनो गोनां जायो आरो जायफोरा मेइन स्ट्रीमखौ मोजां मोना बिथांमोना एन्टि एलिमेन्ट्सखौ लानानै जेब्लायबो खामानि मावो बिसोरो एबसुनि एन्टि कमेन्ट एन्टि ओपिनियन होनायखौ जों नुदों फारसेथिं पलिटिकेल माने एटमस्फियाराव पलिटिकेल जि मोनसे थासारियाव जों नुयो जे सोरबा सोरबा हानजानि आं डाइरेक्ट थोंजों हानजानि मुं लानो सानाखै बा बे हानजानि पलिसि नीति नंगौना नङा आं बेखौ मिथिया किन्तु हानजायाव थानाय माखासे व्यक्तिफ्रा जोंखौ एबसुखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि आक्रमण खालामनो नागिरनाय बा आथिखालसिमबो बुंबाय थानाय जों नुदों किन्तु एबसुआ बेखौ टलारेट खालायाखै जोंनि आनसलिक इउनिट डिस्ट्रिक्ट मिरुआ टलारेट खालायाखै बिनि रिटालिएसन जादों बिनि रिएक्शन जादों आरो जायफोरा एबसुखौ डेस्ट्रय खालामनो नागिरो डेमेज खालामनो नागिरो एबसुखौ मुं सुनानै माने एबसुखौ समाजाव माने गाज्रि माने परिबेश लाबोनो नागिरो जों मालाबा बेखौ टलारेट खालामनो नङा दा बेखायनो खोथाया जाहैबाय जे जोङो माब्लाबा जातिनि स्वार्थआव पार्टी दाबोदों मालाबा जातिनि स्वार्थआव जोङो सरकार दानांगौनि थाखाय समर्थन होबोदों बे मोनसे परिबेश परिस्थितियाव एकर्ड जानांगौ एकर्डनि थाखाय पलिटिकेल नोंनो मोनसे माने मा नांगौ पेट्रनाइज नांगौ आरो एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव नोंनो एमएलए एमपि नांगौ बे कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल एजेन्डाखौ मुभ खालामनो थाखाय पार्टी नांगौ पार्टी दाबाय जोंनि खामानिया जोब्बाय सरकाराव लाबोबाय जोंनि खामानिया जोब्बाय दा बेखौ लानानै सोरबाया जुदि जोंखौ मुं सुबाय थायोब्ला सोरबाया बुङोब्ला दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसना आद्रा माखासे जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ दा बिनि थाखाय जोङो मालाबा पलिटिकेल एजेन्डा इस्युखौ टेकआप खालायो दा जोङो 24 आवार पलिटिकेल एक्सारसाइज खालामग्रा आफाद नङा किन्तु पलिटिकेल एजेन्डा पलिटिकेल इस्युखौ लानानै जोङो खामानि मावग्रा आफाद जाहाथे जातिनि राजनैतिक संवैधानिक मर्यादा आरो जे माने मा होनना बुङो बे जि मोनथाय अधिकारखौ जों मोननो हायो दा बेखायनो बुंबाय थागोन किन्तु बुंनायनि जुक्तिताया बहा आरो बेखौ लानानै एबसुआ काउन्टार होनांगौ रिएक्शन खालामनांगौ बिनि थाखाय रिटालिएसन होनांगौ जों वी आर अलवेज रेडि